खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव गासैखौबो बरायबाय लोगोफोर आं दिनैबो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो दिनैबो अननानै जोबजासिम नायलांदो आरो ओमफ्राय गोबां खामानि आरोना दिनै मिस्ट्रिफोरबो दङ नालाय ओमफ्राय बिसोरनोबो ओंखाम संगोन आरोना ओमफ्राय बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो आरोना ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय बिदिब्ला नायलांबाय थादो आं स्टार्ट खालामसै नै सा जानबाय लोगोफोर मिस्ट्रिफोरनो बिस्कुट पापर सिरा गाइखेर होनोसै नै साहा हैखांनानै ओमफ्राय आङो ओंखाम संनायनि रेडि खालामबाय आरोना नै बानलु सामब्राम देखानानै लानोसै मोनसे मोनसे संहोलांनोसै लोगोफोर आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो आरोना आं मा मा संगोन मा मा बानायगोन नायलांबाय थादो नै लोगोफोर ना मा ना थैयो माबामोन खोमा मा होनो फकुवा ना ओमफ्राय बेखौनो ओरैनो बिलाहिजों बानायना होनोसै पियास बानलु देनाय रेडि जाखाजोब्बाय आरो ना लोगोफोर नै दालि सेरनोसै दालि ओंख्रि जेबो बारा माबा माबि आइटेम बानाया आरोना लोगोफोर दालि ओंख्रि संसै ओमफ्राय नाखौहाय गिसि बानायना होनसै आरोना बिलाहिजों ओमफ्राय आरो मा बानायनाय जाबावो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर मा बानायबावगोन आङो बारा इदि बानाया आरोना ओरैनो लोगोफोर दायोहाय दालि सेरनोसै आरोना आङो कुकार जानबाय ओमफ्राय जिखिना दुंबाय पियास होनोसै सारा दुंजोब्बाय नै लोगोफोर नाखौ एवगामनोसै मा बानायगोन नायलांबाय थादो आरोना अननानै जोबजासिम नायलांबाय थादो अब्लानो मोनथिगोन आं मा आइटेम बानायगोन ना फकुवा Này mà bút để Anda Sprite na Này xong punyawनो Sprite लोंबाय आङो मिस्ट्रिफोरनो लाबोनाय आरोना नै दालिखौ सारायाव लखबदों गोबां नालाय नै मिस्ट्रिफोरा माबा रड हास'फैदों नोंसोरनोबो देखायहरबाय आं नै रड हास'दों मेसिनजों माबायदि हास'खायोमोन मानसिफ्राबो गलांजोबदों खोमा बिदि आखाइफोरा बिलाहियाबो थाइब्रैल' जाबाय आरोना लायदेरासै ओरैनो गिसिल' खालामना होनसै नाखौ नङाबा नाया गोरानबा आरो बोरैबा जायोना नाखौहाय बिलाहिजों संनोसै
थावखौबो होखानोसै नै ओंखाम मोननाय जानबाय बिलाहि ओंखाम फैबाय फुङावबो जायाखै नालाय उखैदो थान्दा लोंसै जांखांसै आरोना फुङाव जायो नालाय मैया जायाखै आरोना जायगा थान्दा खालामनोसै उनाव ओंखाम जानानै जिरा होनोसै एसे खालामनोसै आं गोरान खालामा एसे ओरैनो दा रोसि नागिरो रोसिसो नागिरो ना नै लोगोफोर मैथा ओरैनो गोजा एवनोसै आरोना मैथा गोजा बाथोन मैथाजों होनांगोन आरोना ओमफ्राय मैथा बेखौ हाबजोबो नालाय बेखौ जानो सुखुवाना ओंखायनो नाखौ पापड़ एवनोसै गोरान बाथोन देनोसै नै मोनजोब्बाय आरोना ओमफ्राय मा आइटेम बानायखो नायलांदो बे ना दालि बेयाव दंबावो दालियानो आरोना इबो बाथोन मैथा बाथोन ओमफ्राय पापड़ बेखिनियानो आरोना लोगोफोर बारा बानायबाय थायाखै बाजाराव थाङासै नालाय मैगं गायनो ओमफ्राय आरो हारसिं देहाखवाखैनो उनाव बानायनो ओमफ्राय बेखिनियानो दायो खुरना होनोसै जानायखौ आं देखायबाय थाथ'ला खामानिया जोबाखैनो आरोना नै मिस्ट्रिफोरा मावगासिनो आरोना मस्ला लगायनायखौ फोजोबनो नागिरदो ओमफ्राय बेखिनिया जोबबाथाय ओंखाम खुरना होनोसै लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव बानायबाय थाला आरोना गोलावबो जागोन नालाय बेखायनो आं बेखिनिखौनो शेयार खालामबाय नोंथांमोनजों मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामना होदो